खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गिबि मन्थ्रिनि न'आव हाग्रामा महिलारि, एजिपिनि आफादगिरि अतुल बरा बिथांमोनहा बरायहैदों। जेननायनि उनाव ममता बेनार्जीआ बिबान एंगारनो राजि जायाखै। बर' थुनलाइ आफादनिफ्राय देरहागिरिफोरनिसिम गाहाम हामलायथि बावहरदों। बेंगलनि बिजेपि सरकारा 9 मे खालि समायखिरा लागोन। पिएम मदिआ बेंगल आरो आसामाव बिजेपिनि जारिमिनारि देरहानायखौ बाख्नायदों। धुबुरीआव 7,000निबो बांसिन भट होगिरिफोरा नटाखौ सायख'दों। मोनसे भटआ तिरुपत्तुराव 20 बोसोरनि खुंथायखौ फोजोबबाय। बिटिआरआव इउपिपिएलआ 0, बिजेपि बिपिएफआ गासै 15 मासि आवग्रिनो हादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सेथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिनि न'आव हाग्रामा महिलारि, एजिपिनि आफादगिरि अतुल बरा बिथांमोनहा बरायहैदों। खौरां बिजोङाव मोन्नाय खौरां बादियै आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोन 10 मासियाव देरहासार जाखांनायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दिसपुराव लोगो हमहैनानै बरायदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। लोगोसे गिबि मन्थ्रिनि न'आव एजिपिनि आफादगिरि अतुल बरा आरो मावफुं आफादगिरि केशव महन्त बिथांमोनहाबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै हामलायथि बावहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ जेननायनि उनाव ममता बेनार्जीआ बिबान एंगारनो राजि जायाखै। सोनाब बेंगलनिफ्राय मोनसे मैखोम राजखान्थियारि जौगाथाय नुजादों। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव गावनि दोलोनि जेननायनि उनाव ममता बेनार्जीआ बिबान एंगारनो राजि जायाखै। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों ममता बेनार्जी बिथाङा बुङो दि बिसायख'थिनि फिथाइया थार रायजो राजाफोरनि बिथोन नङा आरो बे फिथाइनि आन्दोआव मोनसे खैसार होनना अजद होयो। बिथाङा भारतीय जनता पार्टीनि सायाव आखाइ होनायनि अजद होदों आरो बिसायख'थिनि समाव मिरु गोहोखौ गाज्रि रोखोमै बाहायनाय जादों होननानै दाबि खालामदों। बिथाङा भट सोगिरि फारिलाइयाव हेर-फेर खालामनाय, रेगिं खालामनाय आरो हिंसायारि जाथाय बायदि अजद होनाय बेले-बेजेनि सायावबो जिंगासिदों। जेननायनि उनावबो बेनार्जीआ बुङो दि बिथांनि दोलोआ राजखान्थि सोमावसारनायखौ सोलिबाय थागोन आरो बिसायख'थि खान्थिनि सायाव नांगौथार राहा लागोन। बिथाङा बिसायख'थिनि उननि थासारिफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे तथ्य क'च समितिबो फोसावो। ममता बेनार्जीनि गोख्रों फिनजाथाया बेंगलनि बिसायख'थिनि फिथाइनि उनाव राजखान्थियारि दुंहाव थासारि बांनायनि इसारा होदों। थामथि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादनिफ्राय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनिसिम आसाम बिधान सभा बिसायख'थियाव गोख्रों देरहासारनायनि थाखाय गाहाम हामलायथि बावहरदों। ब्रैथि खौराङाव दङ बेंगलनि बिजेपि सरकारा 9 मे खालि समायखिरा लागोन। सोनाब बेंगलनिफ्राय मोनसे गेदेर राजखान्थियारि जौगाखांनाय फैदों। भारतीय जनता पार्टीआ गोदान सरकार दानो थाखाय थियारि जादों आरो 9 मे खालि समायखिरा लागोन। बे खालारा रबीन्द्र जयन्तीजों गोरोबफायो, जाय फोरबोआव हारिमुआरि गोनांथि होफायो। दोलोनि बिसायख'थियाव देरहासारनायनि उनाव बिजेपिनि प्रदेश आफादगिरि शमिक भट्टाचार्यआ बे खालारखौ रोखा खालामना होदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ सिगांबो इसारा होदों दि बिसायख'थिनि फिथाइनि उनाव समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय फैफिनगोन। रायजो बेंगिरिया गोदान सरकारखौ बिबान नाजावनो लिंहरनायनि सिगां मावख'गिरिफोरा गासैबो नेम खान्थिफोरखौ फोजोबगोन। बे समाय लानाय हाबाफारिया मोनसे जारिमिनारि बुब्लि जागोन होनना मिजिंथिदों, जाय हादोरसायाव मोनसे गेदेर राजखान्थियारि सोलायनायखौ दिन्थियो। 9 मे खालि समाय लानाय हाबाफारियाव बेंगलाव हारिमुआरि गोग्गानायजों लोगोसे राजखान्थि सोलायनायखौ सरजाबगोन। बाथि खौराङाव दङ पिएम मदिआ बेंगल आरो आसामाव बिजेपिनि जारिमिनारि देरहानायखौ बाख्नायदों। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइनि उनाव मोनसे गिदिर राजखान्थियारि आपडेट फैदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ सोनाब बेंगल आरो आसामाव भारतीय जनता पार्टीनि जारिमिनारि देरहानायखौ बाख्नायदों।
प्राइम मिनिस्टारा ब्रह्मपुत्र आरो मा कामाख्यानि बोर होनायजों लोगोसे बिजेपिखौ फारियै थामथि खेबनि थाखाय होनायनि थाखाय सेमनि सुबुंफोरखौ साबायखर बावो। पीएम मदिआ बे देरहानायखौ मोन्नैबो हादोरसाफोरनि गेजेराव सुबुंफोरनि फोथायनाय आरो हारिमुआरि बोर होनायनि नेरसोन होननानै बुङो। द'थि खौराङाव दङ धुबुरीयाव 7,000निबो बांसिन भट होगिरिफोरा न'टाखौ सायख'दों। 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि समाव धुबुरी जिल्लानिफ्राय मोनसे मख'जाथाव जौगाखांनाय नुजादों। 7,000निबो बांसिन भट होगिरिफोरा रावनिबो बिजाथिखौ हेफाजाब होयैनि थिरांथा लायो आरो बेनि सोलाय न'टानि राहाखौ नारसिनदों। मावख'आरि खारिथिनि बादिब्ला न'टा गोजौनि जेबो गैयानि सिङाव गासै 7,739 भट होनाय जादों। रोंग'साफोरा बुङो दि बियो भटारफोरनि गोजोननाय गैयैखौ दिन्थियो मानोना गोबां सुबुंफोरा बिजाथिफोरनि सायाव गोजोननाय मोनाखै आरो गावसोरनि गोजोननाय गैयैखौ फोरमायनो थाखाय न'टाखौ सायख'दों। न'टाया भटारफोरखौ सुबुंखान्थि खान्थियाव बाहागो लाबाय थानाय समाव गासैबो बिजाथिफोरखौ नेवसिनो खाबु होयो। बे थासारिनिफ्राय मिथिनो मोनो दि भटारफोरा गावसोरनि गारांखौ खोनासंहोनो थाखाय न'टाखौ बांसिनै बाहायगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ मोनसे भटआ तिरुपत्तुराव 20 बोसोरनि खुंथायखौ फोजोबबाय। 2026 मायथाइनि तामिलनाडु बिधानसभा बिसायख'थियाव तिरुपत्तुरनिफ्राय मोनसे सोमोनांथाव फिथाइ फैदों। बे मासिखौ द्रविड़ मुनेत्र कझगमनि सासे गागि दैदेनगिरिया खालि मोनसे भटनि फारागथियाव जेननो गोनां जायो। जोबथा साननाया 83,375 भटजों 83,374 भट मोनदों, जाय दिन्थियो दि बिसायख'थियाव मोनफ्रोमबो भटआ बेसेबां गोनांथार जानो हागौ। बे जेननाया बियाबनि गेजेराव दैदेनगिरिनि 20 बोसोरसो गोलाव गोहोमखौ फोजोबदों, जायनि थाखाय बियो बावैसोनि राजखान्थियारि जारिमिनाव मोनसे खाथिसिन बादायलायनाय जानानै थाङो। बे सोमोनांथाव फिथाइया हादोरनाङैनो नोजोर बोनो हादों, सुबुंखान्थियाव भटारफोरनि बाहागो लानायनि गोनांथिखौ फोरमायदों। मोनसे भटआ फारागथि लाबोदों, फोरमान होयो दि मोनफ्रोमबो भटआ थारैनो ओंथि गोनां। 8थि खौराङाव दङ बिटिआरआव इउपिपिएलआ 0, बिजेपि बिपिएफआ गासै 15 मासि आवग्रिनो हादों। 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि समाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनआव मोनसे गेदेर राजखान्थियारि सोलायनाय नुनो मोननाय जाबाय। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल दोलोआ गासै 15 बियाबफोरनि गेजेराव मोनसेबो मासि देरहानो हायाखै, आबुङै जेननो गोनां जादों। फिथाइ बादियै बिजेपि आरो बिपिएफ मोन्नैबो दोलोआ ओनसोलनि गासै 15 मासिफोराव देरहानो हादों। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलआ सिगां 2020 मायथाइनि काउन्सिल बिसायख'थिनि उनाव बिटिआरआव मोनसे गोख्रों गोहो महरै नुजादोंमोन, नाथाय 2026 मायथाइयाव दोलोआ बे ओनसोलाव गावनि गासैबो गोहोमखौ खोमाना लादों। बेयो 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि उल्था, जेब्ला इउपिपिएलआ गोबां मासि देरहादोंमोन आरो एनडिएनि देरहानायाव मैखोम बिफाव लादोंमोन। रोंग'साफोरा बुङो दि बे फिथाइया बिजेपि बिपिएफ गोरोबलायनायनि फारसे भटारफोरनि सायख'नायाव रोखा सोलायनाय आरो ओनसोलाव राजखान्थियारि गोहोखौ गोख्रों खालामनाय नुनो मोनो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।